गोबां मारमैनो जोंनि बासाय गामिनि लुकुरक नायसिंजाक लामा ओ लामा माने थानाय मासनो अलरेडी वार्क अर्डार रिबिरिखा किन्तु कयेकटा नक आबो इलिगेलि भाबे तांजाक लामा आगि लामा दंमोन दाबो बर'निबो दंना जायाखै आजे नक थांनाय र बर'नि नकनि बेबस्था खालायनाय बागैनो जों जोंनि एसडिएम जोंनि हेजामारा ब्लक नि भिडिअ सह जों जोंनि बर'मोन इएम सह जों भिजिट खालायखा बेयाव जे नक खरकथाम माने तीन कायथाम नुखुं बर'नो जों बो जागाव बावनो रिसेटलमेन्ट खालायदिमान आमोन बागै जों दिनियाव सिनि आमजाय न सिनि बालुरन बिसिनि बिसिं खालायजाक सिनि बरसुक फट' हिनजागावबो जों आगि सेरायफोरखौ हमनो बरसुक फट' हिनजागा बरसुक फट' आमजायाव जागा फरेस्ट डिपार्टमेन्ट बो गोबां मा खास लैंड नो बरक दखल खालायजाक दङ आजागानो जों बावनो दंनांनि बेबस्था खालायनायनि बागै जों नायफैखा आ नकथाम एखेबारे नुकुनि फेमिलि रकबाय दाबो जों नेक्स्ट भिजिट फरेस्ट डिपार्टमेन्ट जों अजागाव जोंनि तहसिलदार सह दैसा जों अजागा भिजिट खायो बावनो डिमार्केशन खायो आ जागा जे जागा खास नो फरेस्ट दखल खायथमोन आ जागाव जों बावनो सेटल खालायनायनि बेबस्था खायनाय फरेस्ट ओवर दखल खायफिनफोनो किन्तु ओवर फरेस्ट मुइताबो अलटमेन्ट इंया आबन बागै जों बरकनो अ खास जागाव रिनानि बेबस्था खायनाय अ जागा बावनि दै कारेन्टनि बेबस्था जों बेबा खालायनाय जाहाथे जोंनि लुकुरक जे बासायाव दंनाय रक बरक थानानि फायनानि एम्बुलेन्सनि बेबस्था खालायमाननानि पाराव हाबैमाननानि आ बेबस्थानि बागै जों अबतिनि नायलाय दंलायो प्राय 4 कोटी कासाकासि लामा सेंसन वार्क अर्डार नजाक जों ओ किसिसा प्रब्लेम दङ बागै जों मायाखौ हायफानो जों जे जागानि हयतो सुरु खायनानि आबो अलरेडी सुरु खालायदिनि जों एग्जिक्यूटिव सावैरिखा हयतो कयदिन बिसिनो लामा जेंजागनाय के लुकुरकनि हामारि आबो उंथुं आबो जों नायो हायनि बागैनो जों सिनि आमचेनि लुकुरक न सिनि जे सुजुग सुबिदारि मानसाक जों रिनाय बे फिउचारावबो सिनि लामा दै कारेन्ट अ बिसोरनो दै जों जेबो नायखलुइ दङ आबुनि लगे लगे सिनि सेरायरकनि परासुनानि दिग दियाबो जों बेलेखेनो चिनि बरंगना इयामतो जेहेतु एजुकेशन डिपार्टमेंट जों थाखलाय चिनि सिमनानि जे माध्यमिक 12 नि रिजाल्ट अबनो दैबो जों बेलेखे साक्तारै सामखायदों चिनि सिमनाव जतो स्कुलनो 100% पास खालायजाक एमनकि डिस्टिंक्शन 96.4% रक मानै पास खालायजाक जतनो रक नुइ मानो आबनो चिनि आमचायो जे परासुनानि परिबेश आबो जों तुबनानि आ परासुना परिबेश तुबनानि हिकायनो लामा कारेन्ट दै चिनि हेल्थनि गाहाम नांगौ आबन बागै जों सामखायदों माने बासाय गामि थांमानि लामा हांखांके आबो माने बरन सिमि बासाय गामि जरा थां आबो चिनि लेवां बाजारनि सिमि बासाय गामि थामानि लामा हायफानो बासाय गामि थानार बागै जों ताबो आयं 10 गरिया तैखाय आयं दक्षिण 10 गरिया तै माटिया गामि तैखाय जों बासायो थाङै मानो ताबो आपातत एम्बुलेन्स थाङै मानो के जों अमनतेबो शर्टकाट खायना बागै आथिं 10 गरिया तै गुरिया ओइ यां लेवां बाजार तैखायनो जों थांमानानि आ बेबस्था खायनानि बागैनो जों बरनो 4 कोटी टाकानि लामानि प्रोजेक्ट जों बरनो सेंक्शन खाय दागवा अरा दिजाकता माने लामा साम थानायाव ताबो कायसा कायनि नुखुंर कलायजाक कायसा कायनि नुखुं आ लामाव कलायजाक बंनिबो तंथाय तंनानि नकरिनि बागैनो बरक बेले असुबिदानि बागैनो लामाव बरक नक थाङै मा तंखा लामा किनारो के बंनि बागै बेबस्था खायनानि बागै जों तिनि भिजिट तंमोन भबिष्यतआव आमहाय माने सरि हाजार वाइसे जागा स्टेल खायरिस वाइसे वाइसे स्टेल खायबाने बागै सरकारि बागै अलटमेन्ट दिया गय जे बरतो लैंडलेस सि ताबो फेर निजिनि हाव तंगि लैंडलेस आव बागै जों बेलेखेन खा खामो जिनि तिप्रा सरबन जों बरनो लैंड अलटमेन्ट खालायनानि बागैनो एसडीएम सह जों तिनि भिजिट खायमाता आ लामा हांके तिनि खान बिसिं तांजांनाय अबो हाय लामा तो तिनि वार्क अर्डर में 1 मास गई थाका गय कयजन दङ किसा डिस्टार्ब खायका गय बरबायबो कक सालाय गय जाते आ लामाव केबो दखल खायना ता थानि अब लुकुरकनि हामारिन बागै सेनि कक सामाय बरबो बुजिबायखे ताबु लामा ओंसि खुलुमखा आं रुमि मुरा सिंह हास्तिनि जत खागोनां लुकुरंनो बुइसो ताइ गोरिया तेरनरुगै खाकाहाम ताइ खाफुरमाया फारो नरंनि बागै तुबै फाइगा स्वर्णा अक्षय ऑफर ओ ऑफर चेंगि रजाखा 22 एप्रिल नि सिमी 3 मे जरा स्वर्ण कमल ज्वेलर्स हास्तिनि जत लुकुरंनि बागै कायसा कक्तमा काहाम तुबै फाइगा आबंखा स्वर्ण कमल ज्वेलर्स नरंनि मुचुंतै चाजाक्तै लाइट वेट नि गोबांमा रांसांनि माने तुबै फाइगा ऑफर तंनाय 25% ऑफ रांसांनि मेकिंग चार्जेस ते डायमंड तंनाय 100% ऑफ डायमंड नि मेकिंग चार्जेस तेबो तंनाय डायमंड पाइथानिओ बम्पर लकी ड्रॉ आरो 3टा डायमंड नि रिंग
te diamond exhibition bu tongnai Akshay Tritiya ni bagay joto lukurang no phaina bagai kobok jao Hambai.